हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, माने आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन, माने आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों। माने बे खन्थाइखौ आं लिरनाय नङा, आंनिनो सासे लोगोआ लिरदों। ओमफ्राय माने बे खन्थाइखौ आंखौ आवरायनो थिनबाय नालाय, जाबाबो जायाब्लाबो आवरायनोसै आरोना। खन्थाइनि मुङा जाबाय जिउनि सिमां। फैदो अब्लालाय लोगोफोर, आं खन्थाइ आवरायनायखौ जागायलांसै। खन्थाइखौ जागायबाय। जिउनि सिमां। बुहुमाव मेगन बेखेवजेननायनिफ्रायनो देरबोदोंमोन लोगोसेयै, फरायबोदोंमोन लोगोसेयै, एदावज्लायबोदोंमोन, रंजाबोदोंमोन लोगोसेयै, सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायबोदोंमोन लोगोसेयै, जादोंमोन सानैजों असे लोगोसेयै। हरखाब माब्लादि सानैनि गेजेराव गोसो गोरबोजों अननाय सोमजिखाङो, जेबोखौनो सानस्लाबनो हायाखिसै आं। अननाया मुहिदोंमोन गोसो गोरबोआव, गोसोजों अनज्लायदोंमोन सानैजों। अननानै गाबज्रिदोंमोन जिउनि सना, दोरबि, माइनाव, जिउ गोदै रावजों। दसे नुवाब्लानो, दसे रायज्लायाब्लानो थानो हायै अननायाव गोग्लैदोंमोन। फंसे राव मोनब्लानो जिउनि गासैबो गोजोननायखौनो मोनजोबनाय बायदि मोनदोंमोन आं। मोखाङाव गुबुन रोखोमनि मिनिनाया सोमजिखांदोंमोन। सानैजों गोसो होज्लायना मोनदोंमोन गोसो इसिङाव रंजानाय आरो खुसि। नाथाय मानिबा सायानि गेजेरजों सानैनि अनज्लायनायखौ बस'नानै लानो गोनां जाबाय। गोसो गैयामोन, नाथाय बायग्लिनाय गोसो लानानै गोजान जानो गोनां जाबाय। गोजान जादोंब्लाबो माब्लाबाबो बावगारनानै थानो हानाय नङा आं। अराय गोसो इसिङाव थाजासिम नोंनि थाखै अननाया थाबाय थागोन। गोसोआव जेब्लाबो फैबाय थागोन नोंनि अननानै गाबज्रिनाय गोदै रावफोरा। जेब्लाबो गोसो इसिंजों नोंखौल' अनबाय थागोन, अराय हास्थायगोन सिमां मिजिङाव नोंखौल' लोगो मोननो, नोंखौल' गावनि होनना साननो। जिउ जोबजासिम हास्थायगोन नोंखौनो बे जोनोम आरो इयुन जोनोमावबो नोंनि अननाय मोननो, नोंखौल' मोननो। एसेनोसै, गोजोन्थों।